मा फा थैजाक ज्राय खरकथाम मनजुलि बिशालते इरिबिका त्रिपुरा बरनो तये थांनाय तालसा सका त्रिपुरा हास्ते मारुगुनो गुतुं बयर सिबजाका कक्तमा जेननि बिसिंतै साबन नानाय बरनो पुष्णनि बारजा हास्तेनि खाकुवा लुकुरा थांनायक्या तरय रां पुइसा चामुं नुमुं तलांलायै खारुमा मानखा हामजांमा मानखा हास्तेनि खाकुवा लुकुरनि थानिबो असाय खरकथाम रक खारेक सुरु ओ खरकथाम ज्राय रंनो गोबां को खाकुवार बरक रंनो बाक्सानि सागनि सानै हायके पुष्णनि कग्रखा बाक्सा नगतलांगै लेखा फरा खलायनानै तरै लगरुबै पुष्णनि कग्रखा आबहाय गोबां को बरक रबे कक बुति रजांमा उलुबो केबनि थानि सबयाखुन ओ खरकथाम मा फाथजाक ज्राय रक ताबुबो सुमुनो कासाय तंखौ साबो मानखना ओ खरकथाम ज्राय रंनो हनै हास्तेनि खाकुवा लुकुरं थानिबो कायसा सुमु तालसा कामनि यागोलो हाने हाय थांगै नासुनिक्या सिमना आमचानि एमएलए बिशुकेतु देबुरमा साब्रुम बस्नो परिबेन्द्र जकामियो थांगै मा फा थैजा असारनो ताबु बुसु बुसै काका काकी नक्सनक आरनि जाति गुसरं नायकुलि तंग एमएलए बिशुकेतु देबुरमा मा फा थैजाक ज्राय रंनो ताबु नायकुलि तंनाय रगबाय कक सालायमान उलो सावै मानका हानि साका ताबुसुक जरावो केबुनो हनानि कक जाबै सालायमायाखुन हनै आब्रो कारि एमएलए हाय हनिबो साका केबुनो हरिया हनिबो नुखुनि बर कक साबाख्या हनै एमएलए असराय रंनो नायकुलि तंनाय रगबाय कक बिदि सालायै कामे गानानि गोरोंसा रिंनो को खरक थामनो एडमिशन खलाय उनानि कक बिदि रका हनै साका नांखे जतन नांमानि बाजा नानाय तै नासिन फाने हनै साब्रुम बिष्णुपुर एडिसि विलेजाव फाइजाक जिनि ताकु खरक तै मुखु खरक नै थुइ थांजाक फेमिलि नगो बिनि बंनि स्राय खरक थामनो नायना बागै जों तिनिबो फाइजाक बाहाय लायखा बरनो परेनानि एगेबा बंनो बाहायकै तन्नानि जों आफ्रो साइक्लांजाक बा बिनि गार्जियन रकबाय जेते कायसे डिसिजन नादि जे बंनो परेनाय कै बर परेनाय ते तनिना एगेबा बुइनो दे रहरनाय आबो डिसाइड खादिनि जों साइक्लांमानि गार्जियन सह चिन दारा संबाय बर कक सालायका ताबुबो बर राइट डिसिजन हालाय मानियाखो कारण थैमानि कताल खोबा जतन किसे किरलायजाक बिनि बाबुनि दिगि बिनि आमानि बंनि आमानि दिगि बर कक सालायका थानजा खलाय के बर ताबु आपातत कुनु जागा रखरयाखो अमते हेकै कक साबलायजाक के जों बरनो कयखा जे अ गानाव कायसा स्कुल दङ एबिनेजार हिनि आ स्कुल फानो बरनो खरकथाम फैना खरकथाम बर्ति खलाय बंनि जे नांमानि आबो तो एबिनेजार बर गसिनाय ते गसिजाक जिनि रुपाइसरी ब्लक चेयरमैन चिनि धनन्जय बाबुनि खुगां खानाका के सुदु एबिनेजार सिमिया बंनि लग लगी जोंबो सोसाइटी बो सिनि बसं जतन फायै बरनो नायनानि आंबो गसेका आं निजिबो गसेजाक जों आं साइक्लांजाक जेहेतु थाना प्रतिति मासनो जों बरनो फायनायनिखौ दिनि फायका एके नां जों नेक्स्ट मान्थ फायनाय अमा हायकेना बं बरक बाय जों नांगै दंनाय बंनि याकुं रागिया सा बंनि जेहेतु दाबु याकुं केबेल के थिनांगो जों बरक बाय फाय मालाय फायनाय बंनि सुख दुखनि कक खोनानाय के बंनो जों दिनि कुनु रिमे फातिनि किसा सराय रक साद्र रक सिमि जों किसा रिवि कलांका केते बाकी बुइ अनन सोसाइटी एनजिओ रक तो फाइन दङ नाइन दङ ओंखाय तेबो त्रिपुरा हास्तेनि जत ताखौ बुखु संना कन्यानि जों बरनो नाहारदि जों तो नाहारनायनो जतन किसा जुदि चुबासु खायलायगै बंनि थिनां गाहाम अंगानि जों वानसुगो हायनि बागैनो दिनि सिनि फायदाय ते थिनांगो जों फायनाय एकै ताबुक बरकनो नुकु फायै नुखुंगो मुटामुटी बरक शरीराव जतन गाहाम केबो लुमटुक सातुटुक रक करै ओंखाय जों ईश्वरनि थाने आमनो प्रेयार खायो जाते बरक थिनांगो गाहाम ओ सालो एमएलए बिशुकेतु देबुरमा कारे मानजाका रुपाइसरी आदि ब्लकनि बीएससी चेयरमैन धनन्जय त्रिपुरा कारे गुबुन्द पाइथागो एमएलए को कसरखा मा फा गरै असराय खरकथामनो लेखा परा ते तर्ना लक थानिबो चुबासुनि बागै हासनि खाकुवा लुकुरो आगै फायने बागै हिनि को कसरखा